मोनसे जिनिसखौ दा नुबाय थादों ससियेल मिडियायाव जोंनिनो माखासे राजनितिक खालामग्रा बिथांमोनहा बेक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा हा क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बेसे मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा हा इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नोंथांमोना नुदों आङो बेखौ बारा मोजाङै मिथिया दिनैसो फार्स्ट टाइम जानो हागौ बिथाङा डिस्ट्रिक्टफोरनि लिडार जाय हक डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि बुङोब्ला बिथांनि मतामतआ थार्मेल पावार प्रजेक्टखौ पर्बतजरा ओनसोलाव गायसनजानो लुबैनाय बे ओनसोलखौ डेभेलप खालामजानो लुबैनाय जायनि जाहोनाव बर'फ्रा मोसौ गुमनानै सोलिलांसै नामा होननाय खोथाया फैदों। दा बाथ्राया बे नङा बे हाखौ हगारोबा बेसेबां बोसोरनि थाखाय हगारनाय जागोन लोगोसे इयुनाव मोनफिना बेनि दायित्वखौ सोर लागोन साख्रिखौ मोनोबा बेसेबां जन मोनगोन बेनि मोनसे रिटेन डकुमेन्ट्स होनो हानांगोन आरो बेवहाय दिनै हा गावनि ट्राइबेलफोरनि हाया हा बेखौ होयोबा मा जागोन आरो बेयाव माखासे थानाय न'खरफ्रा डिसप्लेस जानांगौब्ला बिनि दुख सुख सम्पूर्ण इमोसन्सजों सोमोन्दो गोनां खोथाफोरखौनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन डेभेलपमेन्टखौ जाजानो सोर लुबैया नाथाय डेभेलपमेन्ट जानायनि नामाव जोंहा जोंनि पार्मानेन्ट बुस्थुआ लस जायोब्ला बेवहाय जोंहा खहा दं आरो बेखौ जों मालाबाबो लुबैया। दा बेनि मोनसे खोथाया जाहैबाय जबखौ मोनगोन नोंनि न'खरनि फरायनाय गोनां फिसा सासे बेनिफ्राय बे जायगाया जुदि टार्मेल पावार प्रजेक्टनि आखायाव थाङोब्ला बे फिसानि उनाव फिसा ओंखारनाय इयुननि सुबुंफ्रा बहा थागोन खोथाया बे आरो मोनसे खोथाया स्पष्ट खोथाखा बेयाव जुदि गायसननानै रावबो जुदि साख्रि मोनाब्ला आरो बे हाखौ इयुन जेनेरेसनफ्रा लिस्टआवसो दोनदोंलाय बन्दकसो होनलाय मोनफिनाब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिया नोंथांनावबो थागोन फैबाय थानाय इयुना खिन्थु बेखौ सनानि हांखोजों हिस्ट्रियाव लिरदो बेनि रेसपन्सिबिलिटिया नोंथाङाबो होननानै बाव इयुन जेनेरेसना मालाबाबो बेखौ निमाहा होनो हानाय नङा आरो बे रोखा हिस्ट्रियाव थागोन। एकर्डआव लिरखानाय कम्पानि फेक्टरिनि अनगायै गुबुना बेयाव फैबाय बेनि अनगायै रुजुनानै नायबा गुबुन जायगायावबो बेफोरबायदि कम्पानि दं। साननांगौ खोथाया बे जों बर'फ्रा बेसेबां जौगानो हादों बेनि गेजेरजों मोनफ्रोमबो दिगाव बेफार फालांगिनि खोथायावनो होन हान्था मेलानि खोथायाव होन बेयाव जब मोननायनि खोथायाव होन जोंनि गुबुन ओनसोलफ्रावबो कम्पानि दंसै दा बर'फ्रा बेसेबां जौगादों खोथाया बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जों बेसेबां मुलाम्फा जादों ना गुबुना मुलाम्फा जादों बेखौ साननांगौ। दा अब्ला बे बिथाङा मा बुंदों बेखौ जोबजासिम नायलांनानै कमेन्ट हरगोन। जोंनि नैबे पर्बतजरा हालामनि थाखाय जोबोद माने ऐतिहासिक बियो जारिमिनाव माने चिरदिननि थाखाय सनानि आखरजों लिरनाय थासिगोन। नैबे पर्बतजराव एखेबारे जोंना बर' समाज बर' हारिमु आफाद पर्बतजरा जिल्लानि बर' साहित्य थुनलाइ आफाद बर' गावबुरा आफाद बर' हारिमु आफाद जेसेबां जोंनि बर' जाथिनि जातीय संगठन दं पर्बतजरा जिल्लानि बिसोरनि दैदेनगिरिखौ लानानै आरो पर्बतजरानि एक्स आबसु वार्कार एक्स साहित्य सभानि सिबियारि बिथांमोनखौ लाजोबनानै आरो जोबोद गोनां बाथ्राया बेनो जे साहित्य एकाडेमि मोननाय सानै जे बर'रा बेक्ति जोंहा अम्बिकागिरि हाज'वारि आरो जनिल ब्रह्म बिथांमोनाबो बेवहाय दं। दा बे ओरैबायदि मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों दानि बे एपिडिसिएलनि जेनाखि थार्मेल प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ लानानै जेनाखि सावरायनाय बे खुब मोजाङैनो दा सोलिगासिनो दं दासो आराम्भ जादों जोबाखै। आं आसा खालामदों जे बे जिनिसा सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय
मोनसे मोजां सिद्धान्तआव फैगोन खालि जोंनाव मोनसे जिनिसखौ दा नुबाय थादों ससियेल मिडियायाव जोंनिनो माखासे राजनितिक खालामग्रा बिथांमोनहा बेक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों जेरेखम नै बावैसो जोंनि लकाल एमसिएलए फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होआखै एक इन्सि हाबो हगारा बे रोखोमनि बाथ्राफोर बुंनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों दा आं बेवहाय बेखौ बुंगोन मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बे हाखौ माने पतंजलिनो जेलानाखि हगारनानै होदों बेवहाय गभर्नमेन्टआ जे मोनसे नियम दंना जे पारपासनि थाखाय हाखौ होनाय जायो बै पारपासखौ जुदि उइदिन दि 3 इयार्स 3 बोसोरनि गेजेराव जुदि मावनो हायाब्ला बे हाया अट'मेटिक माने गभर्नमेन्टनि हा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांफिनो बे जाहैबाय मोनसे लिरनाय कड दिनैसिम जेसेबां हा एलटमेन्ट होनाय बे जिनिसा बे लिरनाय थाखायो दिनै आदानिनो हा होआखै हाखौ होदों एपिडिसिएलनो आरो आदानिया एपिडिसिएलजों जानानै हयथ' बानायगोन दा बे मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेबस्थायै पतंजलिनो हाखौ हरदोंमोन दा मानब गेदेर जोंनि दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे सेम प्रसिडियरैनो बे जिनिसखौ होनाय जादों दा बेखौ फैनानै मा लिस्टआवसो होदों गाबोनो जों मोनफिनो एक इन्सिबो हा हगारा बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे बिटिआरनि 6 शिड्युलनि हाखौ बोरै हगारनो हाखो बेफोर बाथ्राखौ बुंनायाव जोंनि आन्दलनकारिफ्रा नंगौ साननानै एसे आन्दलनखौ जरदार खालामदों जुदि 6 शिड्युल एलेकायाव हा हगारनो हायाबा जुदि बेवहाय खुनु क्षमतायानो गैयाबा मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बोरै हगारनानै होखो गतिके बे आबल थाबल बाथ्रा बुंनानै गुलाय गुजाय जानायनि थाखाय माने जे जिनिसा खुब सहजै समाधान जानांगौमोन बे जिनिसा जायाखै आरोखि एसे गोनो गोथो जानानै थादों किन्तु आंहा बिश्वास दं दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बे सुन्दर भाबै बियो समाधान जागोन आरो बयबो लुबैदों जे जायगाया डेभेलपमेन्ट जाथों दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा हा क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बेसे मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा हा माब्लाबा मोसौ फिसिनानै माने हाग्रायाव गुमैदों नामा हा गतिके बेफोरबायदि आबल थाबल बुंनानै लाब गैया आसा खालामदों दिनै मोजाङैनो समाधान जागोन नुनो मोनबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं